जिउआवथ' बेफोरबायदि माबा मोनसे खामानि मावनो लानायाव बे जुदि मोगथां महर मोनो जाफुङो जोबोद गोजोननाय मोनो दा डिमाकुसि आं MLA जाखांनायनि उनावनो बे स्टेडियामखौ आङो बे जायगायाव होदोंमोन आरो दिनै बियो कमप्लिट जानानै माने जोंनि गेलेगिरिफोरनि थाखाय बाहायजानाय जाबाय बेवहाय मोननै जाबाय मोनसे इनडोर स्टेडियाम आरो मोनसेया जाहैबाय नोङो बायहेरायाव आउटडोर्स बेवहाय आरो दिनै बेजों लोगोसे आरो मोजां खामानि जों मावबावदों जे जोंनि भेरगावआवबो आरोबाव 14 कोटी टाकानि स्टेडियाम दा जाबाय सेंसन आरो अलरेडि टेन्डार जोब्बाय आरो दा नै खामानि मावसिगोन बेखौबो दिनैहाय खामानिखौ जागायजेननाय जाबाय जोंनि मानव गेदेर शिब हाग्रामा महिलारि बिथां आरो जोंनि जयन्त मल्ल बरुवा मन्त्रि बिथांनि नुजाथिनायाव आरो जोबोद मोजाङा जाबाय दिनैनि दिनावनो जों मोनसे एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल स्कुल मोनदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जोंनि जिथु ट्राइबेल डिपार्टमेन्ट ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रिनि जेराव थाखो 6निफ्राय थाखो 10सिम बेवहाय खरसा नाङाजासे हस्टेलाव थानानै जोंनि फरायसा फरायसुलिया फरायनो हागोन आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम मोनथाम जोङो स्ट्रिम बेयाव फरायनो हागोन साइन्स आर्ट्स आरो कमार्स गतिके बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां बे नवोदया स्टेन्डार्डनि जागोन CBSE कर्स आरो बेयो आं सानो आरो माने बेवहाय फरायनाय गासै फरायसा फरायसुलियानो आथिखालनि गोदान जेफोर माने मा होनो पाठ्यक्रम माने आयदाफोर दं सिलेबास दं बेफोरखौ फरायहैनो हाजोबनाय जागोन आरोखि डक्टर इन्जिनियारल' नङा माने बिनि अनगाबो माने जायखिजाया सोलोंथाइखौ लानो थाखाय 12 क्लास बेवहाय गासिबो माने बिजोङावनो जोंनि गथ'फ्रा रोंगौथि लानानै बारलांनो हागोन आरो गावबा गाव जिउखौ होसोनो हागोन आरो मा उदालगुरि जिल्लानि गेजेरावनो गिबिहाय इनडोर स्टेडियाम बुंजायो बेयो आरो खाग्राबारियाव जों गोदानै इनडोर स्टेडियाम बानायगासिनो दङ जे दिनै 8 कोटीनि बियो आरो दिनै खैराबारियावबो दिनैहाय मोनसे बेखेवनाय जादों बे आंनि समस्ति नङामोन आगोलाव जोंनि मानव गेदेर दुर्गादास बर' बिथां दङ बेबो कमप्लिट जाबाय बेयावबो इनडोरबो दं मोजां खैराबारियावबो गतिके आथिखालनि गोदान भेरगाव समस्तियाव दा माने गंब्रै स्टेडियाम गंथामाव माने मा होनो आउटडोर आरो इनडोरबो थाफाबाय आरो गंसेया खाग्राबारियाव खालि इनडोरल' जागोन फैबाय थानाय बिसायख'थि मा बुंगोन नोंथां फैबाय थानाय बिसायख'थियाथ' मोजाङै मोजां जानांगौ जेराव इसिबां जौगाखांनायनि हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दं जोंनि हान्जाया आरो दा BPFआबो सरकारनि बिबान लाखांनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव दिनै गोबांथार माने डेभेलपमेन्टनि माने प्रजेक्टफोर स्किमफोर दिनै जागायजेनदों आं सानो बियो जोंनि गासैनिबो इयुननि थाखाय जोबोद मोजां आरो बे हिसाबै रायजो राजाया थारैनो आं सानो BJP BPFखौनो BTC एलेखायाव बयबो माने मदद खालामगोन स्पेसियेलि नोंहा बे भेरगावआव जागायगोन बेथ' दैदेनगिरिफ्रासो थिग खालामगोन जे बबे जायगायाव जोंखौ गेलेनो थाखाय माने बिथोन होयो मानो होननानै बुङोब्ला दा सिट रानलायनायनिबो बाथ्रा फैबाय एलायन्स जाबाय नालाय दा BPF आरो BJPनि गेजेराव सिट रानलायलायगोन दा आंथ' BJP नालाय BJPनि खथायावसो आं गेलेनो मोनगोन आरो मा ओंखायनो भेरगावआ दा सोरनि खथायाव थाङो टंलाया सोरनि खथायाव थाङो गरेस्वर तामुलपुरा सोरनि खथायाव थाङो जोंनाव साखाथि फाखाथि बे मोनब्रै समस्ति दङ गतिके जेराव जोंनि BPF आरो जोंनि BJP हाग्रामा महिलारि मानव गेदेर आरो हेमन्त बिश्व शर्मा मानव गेदेर बिथांमोनहा थांखि लानानै जेराव बिथोन होयो बेवहायनो गेलेगोन जुदिहाय गेलेनांगौ जायोब्ला NDAआवथ' UPPLआ आथिखालसिम दंबाय थायो आरो दा जोबथारनाय बेलायाव जिहेतु BPF आरो UPPLनि गेजेराव सावरायनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों जे मोनसे गोरोबथायाव फैयोना फैया आरो बिनि उनाव माबायदि डिसिसन फैयो अदेबानि BJPनिफ्रायथ' UPPL हिसाबै जयै थानायनि बाथ्राखौनो बुंबाय थादों